बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय तो बयबो मिथिखानाय आपडेट्स लानानै फैफिनबावनाय जाबाय तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो नायलांनो हागोन आङो सुंद'यैब्लाबो भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना तो जोङो मिथिनो मोनखादों जोंहा खुगा मेथाइखौ लानानै गोबांथार दावराव दाखालिनिफ्रायनो आरो बेबायदिनो केस बायदिसिना माबा माबि ना मा डिसिसन लायो मा मायो तो जोङो दा फैयै फैयै फाइनाल जोङो आपडेट्स मोननो हाबाय तो खुगा मेथाइखौहाय बेबायदि खननो हायो जायैनो बेवहाय माने जाय सिंगारा खनदोंमोन आनिया ब्रह्म तो बेवहाय खेंफोरथि होखाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा बिटिसि बा बिटिआरनि मानगोनां सिएम प्रमद बर' साराबो बेखेवनानै होलांखाबाय तो आं एसे क्लिप्सखौ होगोन आरो जोङो खननो हायो जाहैदों जायफोरा दा गोदान गोदान बेबायदि सिंगारफोर फैगासिनो दङ तो खुगा मेथाइखौ लानानै बेबायदि जों एथबां माने कन्ट्रभार्सि खालामनो गोनां गैया जाहैदों आरोना तो बयबो खननो हायो तो आं एसे क्लिप्सखौ होनानै होलांगासिनो मा बुंबावनो जोंनियावहाय बांद्राय जाबाय नांलायनायबो जोबला कन्ट्रभार्सिबो जोबला आरो सोरनिबा जौगानायखौबो नायनो हाला तो मेथाइखौ नंगौ सिगाङावहाय गुबुना दिहुनदोंमोनब्लाबो दा जाय सिंगारा खननानै अलरेडि आपल'ड होबायना गोबांथार भिउसबो थांखाबाय जोङो नुनो मोनखाबाय एलबामखौबो दा जियानो हक आङो एसे क्लिप्सखौ होनानै होलांनि आं आनाया ब्रह्म মই বড়ো ক'ব কাৰণে শিকি আছো কষ্ট কৰি আছো কিন্তু সেইকাৰণে মই অসমীয়াতে ক'ম মই এজনী আৰ্টিষ্ট হয় আৰু বহুত কষ্ট কৰি আজি মই এইখিনি আহি পাইছো জীৱনত এদিনতে এজন আৰ্টিষ্ট নবনে আজি 10-15 বছৰ ধৰি মই গান বনাই আছো কষ্ট কৰি আছো আৰু তাৰ পিছত এইখিনি আহি পাইছো আৰু মই নিজকে মই কৃতজ্ঞ বুলি ভাবো মই নিজকে ভগৱানৰ আগত কওঁ মোক এইখিনি যে ভগৱানে সুবিধা দিছে কৰিব মই পাৰিছো মোৰ কাৰণে এটা বহুত ডাঙৰ কথা মই ৰিসেন্টলি যেনেকৈ আপোনালোকে জানে মই আমাৰ লোকগীত ফোক সংগীত আচ্ছা তাৰ আগত মই আৰু এটা কথা ক'ব খুজো আমাৰ ৰাইজক আপোনালোকৰ সোশ্যাল মিডিয়াৰ প্লেটফৰ্মৰ জৰিয়তে সকলো প্লেটফৰ্মৰ জৰিয়তে আমাৰ মানুহখিনি এইটো কথা নাজানে ফোক সংগীত কোনো পাৰ্সোনাল কাৰো ৰাইট নাই ওকে ফোক সংগীতটো সকলোৰে কাৰণে আজি মই গাইছো আৰু কালি আপোনালোকেও গাব পাৰিব আৰু যিমান আমাৰ উদীয়মান শিল্পী আছে নতুন জেনেৰেশ্যন আছে ইহঁতিও আহি পেলাই গাব লাগে আচলতে মই অনুৰোধ কৰো সকলোৱে গাওক এইটো আমাৰ ফোক সংগীতটো আস্তে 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 মুখে মুখে চলি আহা যোনটো জেনেৰেশ্যন বাই জেনেৰেশ্যন আস্তে আস্তে নাইকিয়া হৈ গৈছে মই গোৱাৰ আগত বহুত কমেহে ফোক গান গাইছিলে যিমান আমাৰ কাৰো নাম নলো যিমান সিঙ্গাৰ আছে সবে মডাৰ্ন সং গায় কিন্তু মই ভাল পাওঁ ফোক গাই আৰু ভাল পোৱাৰ বাদেও মানে মই ফোক গীতটো এইটোৰ কাৰণে গাওঁ আমাৰ কালচাৰটো জীয়াই থাকক আমাৰ বড়ো কালচাৰটো আৰু আগবাঢ়ি যাওক আৰু বিশ্ব দৰবাৰত যাওক নেশনেল লেভেলত যাওক হেতুৰ কাৰণে মই এই চেষ্টা কৰো আৰু মই যিমানখিনি পাৰো কৰিছো মই নেশনেল লেভেলত নৰ্থ ইষ্ট ফেষ্টিভেলত গাইছো মাইসুৰ পেলেজত এয়াৰ ৰেহমান ছাৰৰ লগত আমাৰ বড়ো গীত গাইছো মই নিজে ভাবো কি এই সুযোগটো মই মামে খান বহুত ডাঙৰ ইন্টাৰনেশনেল আৰ্টিষ্ট হয় তো रायजोफोर जोङो बयबो मिथिखानाय आरो गोसारखानाय भिडिअ जियानो हक जोङो खोनानो मोनखाबाय क्लिप्सखौबो आरो नुनोबो मोनखाबाय तो बिदिब्ला जोंहा मानगोनां प्रमद साराहाय मा फोरमायखो एसे आङो क्लिप्सखौ दामनानै होलांनि आरोना खुगा मेथाइया बे जाबाय फक कालचार बा फक टेल बेवहाय गोजाम जोंनि जि थासारिफोर एबा हारिनि जि डिस्टिंक्टिव मोनसे कालचार जोंहा जायखौ बुङो मारायजों गोरोबै दा बेवहाय खुगा मेथाइ खनग्राया आरो खुगा मेथाइखौ जायफोर भिडिअ बानायदों बिथांमोना खुगा मेथाइ होननाय लोगो फक होननाय लोगो लोगोनो बेबायदि माखासे जिनिसफोरखौनो दिन्थिखागोन दा बेखौ लानानै आं बारा कन्ट्रभार्सि जानांगोन होननानै साना खालि जेब्ला बबेबा मोनसे जिनिसखौ खनगोन एबा बबेबा मोनसे जिनिसखौ भिडिअ बानायगोन बेवहाय बेखौल' नायनांगौ जों माबा मोनसे बुंनो थांनायाव जाहाथे समाजाव माबा मोनसे नेगेटिभ इम्पेक्ट गोग्लैया आरो आदारवाइज फक कालचाराथ' बिदिनोखा सिगांनि जोंनि रायजो जानाय समनि बाथ्राफोरखौ बुङोबा जोंनि माखासे खोथा बाथ्राफोरा जंखायलायनानै मेथाइ खननाय मानाय जोंनि हारिमु सिगांनिफ्राय सोलिबोदों
दा पार्टिकुलारलि बबेखौ लानानै कन्ट्रोभार्सियेल आं मिथिया आदारवाइज पप कालचारा जोंनि अराय सम जोंनि हारिनि जि मोनसे गुबै जि थासारि बेखौ दिन्थिबोदों दा बेखौ जोङो प्रिजार्भ खालामनानै लाखिनांगोन तो क्लियार जाबाय जोङो खोनानो मोनखाबाय प्रमद बर' साराहाय मा बुंलांखो ना तो जोङो बयबो मिथिनो मोनखाबाय तो खननो हायो आरो बेखौहाय लानानै जोङो बांद्राय बेबायदि कन्ट्रोभार्सि खालामनो गोनां जोंहा जेबो गैया जाहैदोंना तो लोगोफोर मिथिखानाय आपडेट्स आङो बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै नेक्स्ट भिडिअ'आवहाय लोगो मोनगोन लोगोफोर गोजोन्थों बाय बाय